खांख्राइ आरो नाथुर बे मानै बेसादा जोंनि बिटिआरखौ थांनाय 17 बोसोराव धंस खालामदोंमोन। नाथुर होनब्ला जोङो बिपिएफ, खांख्राइ होनबा जोङो बिपिएफ, खांख्राइ होनबा जोङो मुनमुन ब्रह्म, खांख्राइ होनबा जोङो हाग्रामा महिलारि, मानै खांख्राइ हारांगा होनोब्ला जों रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारिखौ मिथियो। गतिके बेफोर खांख्राइ आरो नाथुर होनोबा बर'नि राजा ना सोरमोन बियो? दिनैनि एमपिआ सोर? दिनैनि एमपिआ दिनैनि एमपिआ सोर? एसेबां मानि देरहाय मानसिफोर आं दे सोंदों दिनैनि एमपिआ सोर? एमपिखौबो गोसोआव गैया जोंनि मानसिफ्रा। जाय एमपिआ दिनै जोंखौ बर' अनाबर' मोनसे सृष्टि खालामनानै दिनै जोंनि जातिफोरखौ धंस खालामबाय। हिन्दु मुसलमान, हिन्दु ख्रिस्टियान ना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनानै जोंनि बिटिआरखौ धंस खालामदों। बर' अनाबर'नि गेजेराव माने मिसआन्डारस्टेन्डिं मोनसे सृष्टि खालामदों। बेफोरबायदि नब सरनियाया जे नाथुर बायदि जोंनि समाजखौ धंस खालामबाय। बेफोरबायदि नाथुर आरो खांख्राइनिफ्राय जोङो मुक्त मोननो थाखाय जों दावहा नांदों। बे दावहाया जादों खौसेथिनि दावहा, बे दावहाया जादों जौगाथायनि दावहा, बे दावहाया जादों जोंनियाव गोदान मोनसे मिथिंगायारि बा जोंनिया मा होनो जोङो मोनसे मा होनगोन एग्रिकालचारेल रिभलिउसन लाबोनायनि मोनसे दावहा, ग्रिन रिभलिउसन लाबोनायनि दावहा। 100% बावहाय मुसलमान डमिनेटेड एरिया, बे एरियाया मेक्सिमामलि। किन्तु मुसलमानफोरखौ बिपिएफआ आरो बर' संगठना ओरैबायदि माने मा खालामदों मोनसे गाज्रि थासारिजों बिथांमोनखौ दैदेनदों। बे मुसलमानफोरखौ जन्थुनिख्रुइबो बांसिन मोनसे माबाजों दैदेननायनि जाहोनाव दिनै बे हालामा जौगानो हायाखै। गतिके बे ओनसोलनि मुसलमानफोर, बे ओनसोलनि राजबंशीफोर, बे ओनसोलनि राभाफोर, बे ओनसोलनि बर'फोर, बे ओनसोलनि आदिबासीफोर गासैयै जथायै खौसे जानानै दिनै इउपिपिएल दोलोखौ एमपि इलेक्सनाव देरहाहोनानै जुगामि मोनसे सान्थि गायसननायनि लामा दिनै जोङो सृष्टि खालामनो थांगासिनो दङ। रायजो राजाखौ मा खावलायनो? परबर बर' जरानि रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो। बे हालामनि रायजो राजाफ्रा बांसिनै हाग्रा ओनसोलाव दङ। नाथाय थांनाय 31 अक्ट'बर खालिनो लास्ट डेटमोन दे प्रप'ज रिजार्भ फरेस्टनि सिङाव थानाय जेसेबां जोंनि गामिफोर दङ, बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैबो मा होनो बै समसिमावलागै गावनि हाया जे फरेस्टआव दङ बिनि मोनसे गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिसिम मा होनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटनि थाखाय ग्राम सभानि थ्रुयै एफआरसिनि गेजेरजों एप्लाइ खालामनांगौमोन। बेखौ एप्लाइ खालामाखै। खिन्थु नेक्स्ट प्रजेक्ट जों बेवहाय लाबोबावनाय जायोब्ला गाव गावनि हानि मोन्थायखौ मोननो थाखाय रेभिनिउ एरियायावनो था, फरेस्ट एरियायावनो था खामानि मावनांगौ खौसेयै। बेखौसो आं जोंनि सरकारनि जानानै नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय थाबाय। लामा दालांनि बेलायाव मा बुंगोन सार? दासिमबो लामा दालाङाथ' गैखाया, लामा दालाङाथ' गैखाया। दा मोनसे खोन्थाखौ परबर जरानि गोबां अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा सानैसो बेवहाय सांबादिकबो दङ नैबे एरियायाव। बे सांबादिकफ्रा मा होनो प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो खालामनो हायाखै। 17 बोसोराव हाग्रामाया गावनि बिहावनि गामिखौनो जेबो खालामाखै। 3 बोसोराव जों बोरै माखौ हानो? 17 बोसोराव बै समावहाय एनडिपिखौ फोजोबनायनि थांखिजों गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा हाग्रामानो ओरैबायदि कोटि थाखा हरदोंमोन जेन जोंनि रिभलिउसना जोबस्रांथों, जोंनि थाम मोनथायनि दावहाया जोबस्रांथों होननानै। खिन्थु बिथांमोना जाख्ल'जोबनानै हारिनि हालामनि जौगानायनि थाखाय जेबो मावाखै। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा थानो हाया। गतिके दिनै जोंनि सरकारा दासो 3 बोसोरनि डिसेम्बरनि 15 तारिखआव जों 3 बोसोर जागोन। गतिके 3 बोसोर सफैनायनि उनाव जों बोसोरनै मोनबावगोन। बे बोसोरनिसिम जों बेसेबां मावलांनो हायो मावलांबाय थागोन। जोंनि मावनाया जोबाखै, जों दा जागायजेनदोंसो। नेक्स्ट एमपि इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव आं मोनसे खोन्थाखौ बुंग्रोनि। फैगौ बिटिसि इलेक्सनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सिखारगोन। आं दिनै इंगित होखाबाय। आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे परबर जरायाव इलेक्सन गेलेगोन। हेरेंगा बसुमतारिया दिनैनि दिनाव गावनो जे मिथिया जे बिटिसिआ बिथांमोननि जोनोम होनाय नङा।
जे बिटिसिनि गाज्रियाव जिरायनानै दिनैहाय बिथांमोनहा सासन खालामबाय थादों 2003 सनाव हाग्रामा महिलारि रियेल्टी आरो बै समनि आबसु बिपिसिआ जोनोम होनाय आन्दोलननि मोनसे फिथाइ 6 शेड्यूल जे अट'नमास काउन्सिल इन्डियान कन्स्टिटिउसननि बियो दिनै जायफोर काउन्सिलाव जिरायदों बे नेताफोरा जोनोम होनाय नङा 6 शेड्यूल अट'नमास काउन्सिल दा बिटिसि जे दङ बे जायगा रियेल्टी बै समनि आबसु नेताफोर बिपिसिनि नेताफोर आबोब दुब्बा हारिमु आफाद आरो हाजार हाजार लाख लाख संग्रामि बर' रायजो राजाफ्रा जोनोम होनाय मोनसे एरेन्जमेन्टसो दा दिनै बे एरेन्जमेन्टआव थानानै 15 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेरैबायदि खामानि मावबोदों बिपिएफनि नेताफ्रा जेरैबायदि खामानि मावबोदों बेखौ बिथांमोनहा सिखार जानो गोसो गैयाब्लाबो सारा भारतबर्षनि सारा आसामनि रायजो राजा नेता दैदेनगिरिफ्रा बेखौ बयबो फंसे रावजोंनो सिखार जायो हय आसामाव मोनसे ओनसोल दं बे जाबाय बिटिसि ओनसोल जे ओनसोलावनाखि बिराद बिराद जौगाखांनाय बिराद इनफ्रास्ट्राक्चार लामा सामा जाम्फै दालां स्कुल कलेज हस्पिटाल दिनै गिलु फालु साबना हामना जोंगा मागा दङ आरो बे एकमात्र बिटिसि जोनोमदाता 6 शेड्यूल जोनोमदाता हाग्रामा महिलारि बिपिएफ हानजानि दैदेननायाव जानाय जिनिस दा बे बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोंहा दायित्व दं मा खांख्राइल' जों अक्ट'पास जानानैब्लाबो बिटिसिखौ रैखा खालामगोन हमथागोन अक्ट'पासनि आखाइजों जोङो माने गासैबो आखाइखौ बाहायजोबनानैब्लाबो खांख्राइनि जेसेबां आखाइ दं बेखौ बाहायजोबनानैब्लाबो जोङो बिटिसिखौ गोबाथुमनानै हमथानानै लाखिगोन दिनै बिथाङा बिटिसिनि सायाव बाथ्रा बुंनायनि खुनु अधिकारानो गैया खारन बिटिसि 6 शेड्यूलआ हाग्रामा महिलारियासो सृष्टि खालामनाय डिएलटी आन्दोलनकारि भाई बन्धुफोर बै समनि आबसु बिपिएससि आबोब दुब्बा हारिमु आफाद आरो आन्दोलनकारि आइ आफा लाख लाख रायजो राजायासो जोनोम होनाय बिथांमोन जोनोम होनाय नङा बेनि सायाव बाथ्रा बुंनायनि बिथांमोनहा अधिकार गैया